Hey guys, welcome back to my YouTube channel with another video. So लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरनाय जाहैलायबाय. So दिनै एप्रिलनि 1 डेट थामहिनबा एप्रिलनि 1 तारिख बा एप्रिलनि 1 खालार. दिनै एप्रिल फुल डे. थामहिनबा जों ओरैनो जास्ट प्रांक खालामनायनि डे दिनै. ओके? So नोंथांमोना सोर सोरखौ प्रांक खालामखो, सोर सोरखौ प्रांक खालामाखै, साबैसे प्रांक खालामखो होननानै कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो. आरो लोगोसे नोंथांमोननि खबरा माबोरै दं खोन्थाहरदो. आसा खालामो नोंथांमोननि खबरा जोबोर मोजां. स' आंनाबो दासान्दि जोबोर मोजाङैनो दंथ'यो. माने फाइनालि जोंना एग्जामा जोब्बाय. एग्जाम जोबनानै एसे दा दंथ'यो आरोना. आलासिबो जानो थांनाय जायाखै, न'आवनो दं आरोना लोगोफोर. बैसागु बोथोराबो सफैलायगौ नालाय. स' बिदिनोसै. नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै नायलांबाय थादो. स' ओके जोबजासिम नायदो. स' नै आबैया माबा दाउनो आदार होगासिनो. रिय'आबो फैदोलै. रिय'आ नै रिय'. वा दे जा. नै दाउआबो. बे दाउआ आंहानि दै लोगोफोर. ओंखाम जानांसिगोन दिनै. माने दाबो फुंनि ओंखामखौनो जाथ'वाखै आरोना लोगोफोर. नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ. अखा हादोंमोन नालाय नै दा दैस्लुं थालांजोबदों आरोना बेवहाय नै लोगोफोर. दै थालांजोबदों. नै बिथिंजाय फुल गायनांगोन आरोना. आबौआ ओइनो खामानि मावगासिनो दं. खान्थाला नुवाखै बा आरामसे जाबाय आरोना खान्थाला. वाव देरबायानो. फुलखौ नुदोंना दानजोब्बाय इयो. आयै बिबारा जि समायनामोन ना बिबारा नै बिबार बारनायनि दिना थांगौसिगोनलै नै रानफ्लेजोब्बाय बेखायनोथ' नै जेन्थ'खामोन आरोना नैबे जेन्थ'खा बिफां. बिथिंजाय फुल दङ एसे. फुल दंमोन बेयाव बायलांजोब्बायलै. सजनाखौ दानना होबाय नै सजना बिफां जोंखिजाय सजना होनो. फिथाइबो थायो बेयो. नोंथांमोननिखिबा मा होनो? नै बेवहाय सेर दा सिजौ बिफांखौ गायजोबना होदो आरोना जोंहा. माने फार-फाराव बेरा रखमबो जायो नालाय. नै कलम होनाय दै नै माबाया मामोन नारेङा. फान्थाव फिथाइबो थायना दं माथो बा बैसागुनि लाव जा फान्थाव जा होनो अलरेडि दंखायो. नै जाबाय जारु बिफां. जारु आनारस सिजौआव सौग्रु. आनारस बिफाङा फांबेसे दंलाय फांसे फांनै फांथाम फांब्रै फांबा सयथा. ओइखिजाबो दंबावो फांसेबाव. नै सातथा दं आरोना बेवहाय. खिन्थु फिथाइया थायाखै. नै थाइदो नै फिथाइया नै फिथाइ थाइबाय बेवहाय. फिथाइया थाइबेसे फांबेसेयाव थाइदों? फांसेयाव थाइदों. ओमफ्राय नै बेहायबो थाइदोंथ' फांनै. ओइनो गोरलैलाय आरोना गोरलैलाय नुहुरख'वाखै गोरलैलायथार. ओइनो गेजेराव थाइदो. मोननैयाव थाइदो. फांनै थाइदो थारमाने थाइनै. नैबो थाइथाम थाइदो. थाइथाम नै थाइथाम थाइदो आरोना लोगोफोर. बैसागुआव जानांगोन आरामसे मजा जानांगोन. अखा हानानै दैस्लुं थालांजोब्बाय बेवहाय. सुमफ्रेम बिफाङा नै सुमफ्राम बिफाङा. काटन्टा फुल. आं नोंथांमोननो दिनै न'खौनो देखायबाय आरोना. ओरैनो जास्ट अखाबो हागासिनो नालाय बरावबो बेरायनायबो जायाखै. न'आवनो दं दासान्दि. ओरैनो जास्ट खिन्थिबाय. ओंखामा मोनबाय ना? ओंखाम जानोसै नङा होमबा? बाथौआ जाना. वाव लाखथासै. स' लोगोफोर नै ओंखाम जाबायलै आं.
Ao मा दंब्रा सजना दालि ओंख्रि मटर भाजा ओमफ्राय नैबे जाबाय बेसर लाबोदोंमोन मैया बायनानै तामान गोथाव दाबायदि दिनाव सजना जानांगौ दै गाज्रिमोन माने देहानि थाखाय मोजां सोर जाखोमोन होनना खिथाहरबानो जाबाय सजनाखौ जाबाय था जाबाय आरोना लोगोफोर ओंखाम जाग्रोनि दे स' ओंखाम जाखांबाय आरोना लोगोफोर जा रिअ'नो मा मोनि रिअ' जा आसोल जा मोजाङै जादो जाजोबथार हले